हेलो गुड मर्निं लोगोफोर नै जोंना जाखाव रेस्टुरेन्ट क'क्राझारा खुलिबाय एबा अपेनिं खालामबाय आरोना टाइमाबो खयथा जाखो 9:02 जाबाय नै जोंना फिसा आरो सिङाव मा संनानै रेडि खालामखो बिथांमोना संगिरिफोरा दा नायनोसै आरो सागर क्या क्या रेडी हुआ ओ रुटिनि ओंख्रि जाबाय आरो खाना रेडी हुआ कि नहीं हुआ अभी हो जाएगा तुरंत ओ लाब्रा जाबाय आलु भाजिया बा जाजोब्बाय जोंना माखासे ओइ नै जोंना कास्टमार फैबाय जाजेनो बैराथिनि मैनिजार बवा बिराद हिंसाखा बिथाङा सिंगेललै सोरबा लानो हायोबा लागोन बिथांखौ नावलाय सार ओरजा खनसे बैराथिनि मेनेजार बियो सोरबाबो लानो हायोबा लानो हागोन आरो बिथाङा सिंगेलैनो दङ दा बर्थमान जोंना मा खालामबावनांगौ दं सागर और क्या क्या बाकी है सिर्फ दाल है दाल और खाना बाकी है इसके बाद अभी तो चिकन अभी तक नहीं आया आएगा तब तो बनाएगा हाँ चलो ठीक है अभी नहीं लाया अभी तक चिकन अभी और बाकी सलाद हो गया और प्याज भी कटिंग करके रखा हुआ है इसमें और सलाद भी कटिंग करके रखा हुआ है इसमें जब कस्टमर आएगा दे देगा उसको आराम से धो के भी रखा है सब कुछ देखो आलू भजिया बना हुआ है रेडी हुआ लाबरा भी हुआ वो रोटी का सब्जी भी हो गया अब सिर्फ खाना है इसके बाद दाल है और चिकन है ओह माय गॉड बिरयानी का राइस क्या हो गया पूरा आइस हो गया यार निकला भी नहीं यार इसको निकलना पड़ेगा इसको उधर रखना पड़ेगा तो अभी तो खाली है इधर खाली है इसके बाद वो क्या चीज़ है दाल है ओह माय गॉड अभी इसमें डाल देगा दाल बनाएगा अभी चलो कहाँ गया नहीं वो लोग क्या काम कर रहे थे देखो अभी कस्टमर भी नहीं आया एक ही कस्टमर आया तुम लोग भी आ जाओ यार तुम लोग भी इधर खाने के लिए आ जाओ जाखाव रेस्टोरेंट में क'क्राझार में लोगोफ्रा फै जाखिनि आंनि साबस्क्राइबारफोर दङ बेखौ आं एसे माने खमावनो जाहोनाय जागोन आरोना अन्नानै भिडिअखौ शेयार खालाम लाइक खालाम नोंथांनि लोगोफोरनो फेमिलिफोरनो जाहाथे जोंनि बे जाखाव रेस्टुरेन्ट सफैयो जानो एबा लोंनायथ' गैया सरि जानो एबा माबा चावमिन गासिबो दंखायो जोंनाव अन्नानै शेयार खालामलाय लोगोजों लोगो जाहाथे जोंनि बे जाखाव रेस्टुरेन्ट सफैयो क'क्राझार RN मा र'डमोनथाय बियो क'क्राझार RNB र'ड डक्टर ओरैहाय लोगोफोर भिडिअआ बेखौ समावनो जोब्बाय उनाव लोगो मोनलायसिगोन शेयार खालामलाय बिथांमोन लोगोफोर थेंक इउ